गिबि गिबियावनो बयनिसिमबो बर'नि निउस पर्टेल नायगिरि नोंथांमोननिसिम जों दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों बा बर'नि निउस पर्टेलनि गेजेरजों मोनसे बिबुंसार होनो नागिरदों। मैया बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेराव मोनसे जथाय सावरायनाय जाना थाङो 7 नभेम्बर दिमाकुसि हालामाव, आरो बेनो जाहैबाय फैबाय थानाय बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरसालिया जथुम्माखौ उदालगुरि जिल्लानि दिमाकुसि हालामाव खुंनो थांगासिनो दङ। आरो बेनो जाहैबाय जानुवारि दाननि 27, 28, 29, 30 बे खालाराव। नाथाय बुंनो गोनां बाथ्राया बेसो, बेवहाय गोथार बाथौ सान 28 जानुवारि 2025 मायथाइयाव बेवहाय गोथार बाथौ साननि खालारा हाबनानै दङ। आरो बेखौ लानानै ससियेल मिडियानि गेजेराव बा जिल्ला आफादफोरनि जाबायदिहाय बेखौ बे खालारखौ फावसायनायनि बाथ्रा बुंदोंमोन, आरो बेखौ लानानै बर' थुनलाइ आफादा दुलाराय बाथौ गौथुमनिसिम सावरायनायनि गेजेरजों एराधनानि गेजेरजों माबा मोनसे राहाखौ जों दिहुननो हागोन होननानै मैया 7 नभेम्बर खालारखौ थिग खालामनाय लेखा दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जों केबिनेटनि सोद्रोमा बिथांमोन आरो लाइमोन माइनाव मिरुनि बिबानगिरि बिथांमोन आरो लोगोसे साखाथियाव थानाय तामुलपुर जिल्ला, भेरगाव जिल्ला, उदालगुरि जिल्लाखौ लाफानानै बेवहाय गोजोनै सावरायनाय जादोंमोनब्लाबो जों जोबथारनायाव जोङो बिनि फिथाइखौ थायनाय मोनासै। बेनिखायनो जों बेवहाय बाथौ धोरोमारि बाथौ सिबियारि हिसाबै दुखु मोननायखौ जों फोरमायथिदों। आरो बेनिखायनो बे खालारखौ सोलायनो हायियाव जों गासै दुलाराय बाथौ गौथुमनि जिल्ला आफाद, बियाब आफाद, गामि आफाद, बे आफादफोरनिसिम जोङो जाबायदिहाय जोंनि संबिजित लेखा दंखायो बेबायदि हाबाफारिखौ मावलांनो थाखाय मैया थुनलाइ आफाद आरो दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेराव सावरायनायनि गेजेरजों जोबथा मोनसे गरन्थ'आव फैनो हादों। बेनो जाहैबाय बर' थुनलाइ आफादनि जाबायदि संबिजित दङ बिथांमोना गावसोरनि बायदि खारगोन, दुलाराय बाथौ गौथुमाबो जा संबिजित दङ बेबायदि खारगोन। बे जोबनायाव बे गरन्थ' फैदों। नाथाय जोङो बुंनांगौ बाथ्राया बेसो जे जोंहा बोसोरफ्रोमबो स्टेट हलिडे दंखायो, बेखौ जों गासिबो मोनथिखागौ, गोदानै बुंनांगौ बेखौ रावबो गोदान बाथ्रा नङा। दा देग्लायनि बे बोसोराव दुलाराय बाथौ गौथुम आरो आसाम नाङै आरो आसामनि बायजोआव थानाय बाथौ सिबियारि बिथांमोनाबो गोथार बाथौ सानखौ साननैनि हाबाफारिजों खुंनो थाखाय गोबां जिल्ला आफाद बिथांमोना गाजा गोमजायै खुंनो थाखाय बिथांमोना साखाफारा जादों आरो रायदाव आफादबो दानानै लाखादों। दा बेनिखायनो गोनो गोथो जानायनि खारनफोरा बे, जोङो थुनलाइ सिबियारि बाथौ धोरोमनि गेजेरजोंसो थुनलाइ जोनोम मोन्दों आरो बेनिखायनो जों मानो थुनलाइयाव बाहागो लानो मोना? दा बेखौ गोबां सोंलु जानायनि बिथिङावसो बे बाथ्राफोरखौ सावरायनो गोनां जादों, नङाब्लाथ' सावरायनो गोनां जेबो गैयामोन। दा बेनिखायनो जोङो बाथौ सिबियारिफोरनिसिम आरो जोंनि जिल्ला आफाद, बियाब आफादफोरनिसिम जाबायदि हाबाफारि नोंथांमोना लादोंमोन बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै नोंथांमोनखौ खावलायहरदों। बे हाबाफारिफोरा गाजा गोमजायै जानांगौ, जेरैबायदिहाय दुलाराय बाथौ गौथुमा बिथोन हरदोंमोन आगोलाव, बेबायदि आगोलो बिथोन हरनाय लेखा नोंथांमोना हाबाफारिखौ मावफुंनो हागोन। आरो बिथांमोना रोखा खालामखादों जे 28 खालाराव थान्दै। बिथांमोना आजावनाय दङ। नाथाय बाथौ सिबियारि बिथांमोना बै थान्दै मेलाव बै समाव सहैयाब्लाबो जागोन होननानै मैया रोखा खालामखादों। आरो बे बाथ्राया जोंनि थाखाय साननांगौ जादों जायाखै, बेखौ जोंनि जिल्ला आफाद बाथौ सिबियारि बिथांमोना बेखौ सानगोन। बेनिखायनो जों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बेखौ रोखा खालामखानानै होबाय। आरो थुनलाइ आफादा बेनि सायाव बारा सावरायनांगौबो गैया होननानै जोंखौ बुंदों। आरो जोङो दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै थुनलाइया बाथौजों सोरजिजानाय हिसाबै जों माखासे बेनि सायाव सावरायनांगौ दं होननानै जे दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै जों सावरायनो थाखाय आवगायलांदों। आरो बेयो बर' थुनलाइनि आगानसेबो फावसयदियाबो दावगादियाबो बे जोंनि थाखाय सावरायनाय फ्राय 3 घन्टानि बांसिन सावरायनायनि गेजेरजों जेबो फिथाइ थायनायखौ जों नुनो मोनासै। आरो बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जोङो थुनलाइ सिबिनो हयथ' थुनलाइनिफ्राय गोजानाव जानांगोन नामा, बेखौ जेबो गरन्थ'आव फैनो हायासै। बिथांमोना जोंनि खावलायनाय लेखा जेबो बेखौ राहा लानो हायासै। बेनिखायनो जोंनि मोनफ्रोमबो जिल्ला आफादा साननैनि हाबाफारि जाय लादोंमोन, माखासे जिल्ला आफादफोरा जोंनिसिम मेसेज हरगासिनो दङ। आरो बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जों खावलायदों। जेरैबायदिहाय फरायसालियावबो गामियारि बाथौ थानसालि, बियाबनि बाथौ थानसालि आरो बेबायदिनो गोबां फरायसालिमाफोराव दिनै गाजा गोमजायै गोथार बाथौ सानखौ फालिनायखौ नुयो।